बिथांमोनखौ नायनो हागोन नोंथांमोनाहाय मा बिसोरो हाबा जानायाहाय बोसोरसेल' जादोंमोन राइट बोसोरसे जानायनि उनावनो बिथांमोना मा फाथैलाय बिसिनो गोनां जाबाय बियो मानि थाखाय मानि जबरदस्तियावहाय एबा मानि फर्सआवहाय बिथांमोनाहाय फाथैलाय बिसि लायनांगौ जाखो आं नोंथांमोननो ए टु जेड आं खिन्थागासिनो राइट गोबां दुखुनांथाव मानि थाखाय जायामोन मानि थाखाय जानायमोन आं नोंथांमोननो भिडिअखौ लास्टआव आं खिन्थागासिनो बिखौ मिन्थिनो थाखाय नोंथांमोनाहाय भिडिअखौहाय फुल नायलांजोबनांगोन राइट आजिखालि मा जोंबो हाबा जानोसो गिलायलांबाय जुदि मोजां हिन्जाव एबा मोजां हौवा जुदि मोनफ्लाङाबा मा जागोन गाजा गोमजायै जों हाबा खालामो बेसेबां गिदिर 5 लाख 6 लाखनि हाबा खालामो जुदि बोसोरसेयावनो बेफोरबायदि जुदि थेर बेथेर जालाङोबा मा जागोन बेसे लस आरो मादैमोन नोंथांमोनहा साननानै नायलाय बेसे लस जुदि बोसोरसेयावनो जुदि बेफोरबायदि जुदि थेर बेथेर जालांनांगौबा आरो बिनिफ्राय दुखुसिन खोथा मा दंबावो आरो मादैमोन बिनिखायनो एसे सांग्राङै जानला मानलाया मा जाया माने जोङो मा हाबाखौ जोङो खालि जानो होनबानो माने एसेबांबो गोरलैयै जों जानो हाया एसे नायै हयै मा होनो बिखौहाय सानै हयै नायै हयै जों मा मोजाङैसो जोङो हाबाखौ जानांगौ राइट ओरैबायदि जायो खायसेफोरनाहाय सेंग्रा सिख्ला खारलायनानै गोसो थोलायनानै मा हाबा जानानै उनावहाय मा बिमा बिफायाहाय सैया सुखुवा जायो एबा मा बिमा बिफाजोंहाय गोरोबनो हायै अबस्था जाहोयो राइट गोबां लाजिथाव खोथा आरो गोबां दुखुनांथाव खोथा जुदि नोंसोर सानैहाय मोजां मोनलायबाबो एबा जों मा मोजां मोनलायबाबो उनावहाय बिमा बिफाया एक्सेप्ट खालामनो हायै एबा एक्सेप्ट खालामा जाहैयो उनावहाय मा न'आवहाय नांलाय खमलाय दावराव दावसि जानाय लोंनाय जेनिबो सुख गैया राइट बे समावहाय बेफोरबायदि अबस्था जाहोयो राइट बिसोरो मा जानायमोन मा जायामोन आं नोंथांमोना खिन्थागासिनो नोंथांमोनाहाय भिडिअखौहाय फुल नायलां आरो नोंथांमोनाहाय भिडिअखौ नायनायनि सिगां पेजखौहाय फल' आरो भिडिअखौहाय जेसेबां हायो शेयार खालामनानै हो पेजखौहाय फल' खालामनानै होथार पेजखौ फल' खालामालासिनो दाथां नोंथांमोनाहाय पेजखौहाय फल' खालामनानै मिथिबायना पेजखौ फल' खालामनानै आं नेक्स्ट एपिसोडआव आं लाबोगासिनो नेक्स्ट भिडिअआवहाय मा जानायमोन मा जायाखैमोन पुरा ए टु जेड डिटेल्स आदै जन खाजिखौहाय मावथाबबाय आदै जन खाजिखौहाय मावथाबनाय जाबाय दिनैहाय आदै जन खाजिखौहाय मावथाबबाय आदै जन खाजिखौहाय मावथाबबाय आदै जन खाजिखौहाय मावथाबबाय दिनै मा होनबाथाय खोथाया दिनै मा जन खाजि आदैयाहाय मा थाखोमानानैसो दङ जायबा गावनि बिफानि जायगायाव एबा मा बे गथ'नि बिबौनि जायगायावहाय थानांगौआ मा खनायावसो थाखोमानानै दङ अब्ला बिखौहाय मा फोरमायनाय जादों आं नोंथांमोननो खिन्थागासिनो राइट अब्ला जायबा जन खाजिनि जायबा बिसि जायबा एक्ट्रिस बिथाङाबो माने जिङावहाय दङ राइट दा बिसोर सानैजोंहाय माने स्ट्रंनोसो थानांगौमोन राइट दिनैहाय एक्सुअलि बे जायबा मादै जायबा बाजै जागोन बिथाङाथ' थिगानो दङ गावनि जायगायावहाय खिन्थु जोंना मा आदै खाजियासो मा खनायावहाय सोरबा मादैनि जिङावहाय थाखोमानानै दङ अब्ला बेयावहाय मा फोरमायदों स' आं सिगाङावनो विश खालामो जायबा जन खाजिनि फिसाला जायबा धीराज फंबायनिसिम हेपि मेनि हेपि रिटार्न अफ दा डे नोंथांनि बार्थडेआवहाय नोंथाङा जेसेबां हायो इन्जय खालाम आरो खुसियैनो था आरो जोनोमावहाय गिदिर गोलाव जानो हाथों ओमफ्राय मा बिथाङाहाय बेयाव फंसेबो खोथा बुंनाय जायाखै एबा जों मा ससियेल मिडियाआवहाय नुनाय जायाखै अब्ला आं खिन्थानि नोंथांमोननोहाय आं भिडिअखौ खिन्थानायनि सिगां एबा खोथाखौ बुंग्रोनायनि सिगां मोनसे आं नोंथांमोनावहाय आं रिक्वेस्ट खालामो नोंथांमोनाहाय आंनि भिडिअखौहाय गोबां नायो खिन्थु फल'खौनो खालामनानै होआ फल'वार्सआनो गैया दिनैहाय 6000बो फल'वार्स गैया जेने तेनेसो 6000 जादों दिनैहाय 2-3 बोसोर जाबाय खालि 6000 मानसिफ्रा अबेनिफ्राय अबेयाव थांजोबखो आरो आं अबेयावनो गोलैनानै दं राइट आंनि जायगायावहाय 6 लाख 50 लाख 2 लाख 3 लाख 4 लाख 10 लाख फल'वार्स जाजोब्बाय आंनि लोगोफ्रा खिन्थु मा आंनाहाय खालि दाबो फल'वार्सआनो मा 6000आवनो दङ राइट खालि 6000आवनो दङ अब्ला
बेसे दुखुनांथाव खोथा नोंथांमोनाहाय जायबा आंनि फेन जायबा आंनि भिडिअ नायो नोंथांमोना एसेबो दुखु मोना नामा एसेबो दुखु मोना नामा जे आलुखौबो जों एसे सापर्ट खालामनानै होनि एबा फल' खालामनानै होनि जाहाथे बिथाङाबो बैसोर बायदि मा लेभेलजोंहाय थानो हाथों एबा जोंबो मा बिनि कमेडि एबा फानि टाइपनि भिडिअखौ नायबाय थानो हाथों होननानै नोंथांमोना एसेबो गाज्रि मोना नामा नोंथांमोनखौ आं बेखायनो आं गुरैयै खावलायो प्लिज नोंथांमोनाहाय फल' खालामनानै हो आं जेब्लाबो गोदान भिडिअ होबाथाय नोंथांमोनाहाय फार्स्ट नुहैनाय बायदिनो नोंथांमोना अननानै फल' खालामनानै हो आंनि मा पेजखौहाय नोंथांमोनाहाय फल' खालामनानै हो आं जेब्लाबो गोदान भिडिअ होबाथाय नोंथांमोननियावहाय फार्स्ट नुहैगोरो एबा नोंथांमोनाहाय फार्स्टनो नुनो हाग्रोनाय बायदि मिन्थिबाय आं नोंथांमोननि थाखायनो आं गोबां खस्थ' खालामनानै आं भिडिअ लाबोबाय थायो बिनिखायनो मा नोंथांमोना अननानै प्लिज मोनसे फल' खालामनानै आंनि लोगोफ्रा अबाव थाहैजोबखो आरो आंखौ मा आंखौहाय निग्लेक्ट खालामो जायबा फलोवार्स बुरजा गोनां आंखौ मा निग्लेक्ट खालामो माने वर्स खालामो माने वेस्ट माने ओरैनो मा इउजलेस खालामो माने इउजलेस माने ओरैनो बेकार आरो बि मिन्थिबायना ओरैबायदि खालामो बिनिखायनो मा आंबो सानो जे आंबो बैसोर बायदिनो फलोवार्स खालामनानै एबा मा फल' बारायनानै लानो जुदि नोंथांमोनानो जुदि फल'खौनो खालामना होआबा आं अबेनिफ्राय फल' मोनगोन आदै आरो मादै आं नोंखौनो बुंदो जायबा नायगासिनो भिडिअखौ आं नोंखौनो बुंदो प्लिज फल' खालामनानै हो नोंथाङा गाहायाव जि फल'नि बटन नुदोंना बे गाहायनियाव ओइयाव सेरनानै ओइयाव गाहायाव सेरब्रा सेर इयावहाय माखौ नायबा थादों सेरलाय सेरबाय बेयावनो ओमफ्राय सेरनानै दोन इखौहाय अन खालामनानै दोन बिदि अन खालामनानै दोनबाथाय मा जेब्लाबो गोदान भिडिअ होबाथाय नोंथाङाहाय फार्स्ट नुहैगोन आरो नोंथाङाहाय मा फार्स्ट नुहैगोन नोंथांनावहाय जेबो लस गैया नोंथांनावहाय ना थाइसे थाखा थाङो ना थाइसे फैसा थाङो बिना मैल'आवनो नोंथाङा फल' खालामनो हायो बिनिखायनो मा फल' खालामनो हायो आं नोंथांमोननि थाखायनो आं भिडिअखौ लाबोबाय थायो जाहाथे नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै एसेबाबो मा मोखाङावहाय स्माइल एबा मा मिनिनो हाथों होननानै आरो आं नोंथांमोननि गेजेराव आं गोबां आं मटिभेटेड आं मा भिडिअ लाबोबाय थायो बिनिखायनो आं नोंथांमोनखौ आं खावलायो जे आं बार खावलायो जे नोंथांमोनाहाय पेजखौ प्लिज अननानै फल' खालामनानै जेब्ला 1 लाख फलोवार्स जागोन अब्ला मा आलुहायनो थाबनो हाबा खालामनो हागोन आरो आलुहाय मा हाबा खालामगोन जेब्ला बे पेजआहाय 1 लाख फलोवार्स जागोन अब्ला मा आलुहाय हाबा खालामगोन ओमफ्राय आंनि जेसेबांबो फलोवार्सफोर दङ आं गासिखौबो आं लेंहरजोबगोन आंनि हाबायावहाय आं गासिखौबो लेंहरजोबगोन बिनिखायनो मा नोंथांमोनाहाय आंनि पेजखौहाय फल' खालामनानै मिन्थिबायना गुबुनफोरनि बायदि मुलि सुलि फाननाय बायदिसिना फाननाय मुलि सुलि फाननाय मालाय बामख्रब लायनाय मुलिबो फानदों बामख्रब लायदों मालाय मा मावथाब लायदोंबो मालाय सोरबा मुलि बेपारि सोरबा मा बेपारि सोरबा ब्लेक कब्रा बेपारि सोरबा दुदु देरनायनि बेपारि अनेक बेपारि ओंखारबाय मालाय मा इसोर मालाय मावथाब लायनाय बायदि मा भिडिअ बामख्रब लायनानै मालाय भिडिअ हगारगासिनो मुलि बेपारिफ्रा अब्ला मा बिसोरखौ नुयै इसोरनि उत्पातखौ नुयैनो दिनैहाय मा आलुआबो मावथाबनो गोसो जादों मिन्थिबायना बिसोरनि उत्पातखौ नुयैनो दिनैहाय मा आलुआबो मावथाबनो गोसो जादों बिनिखायनो मा आं नोंथांमोनखौ आं गुरैयै खावलायो जे आंनियावहाय नैबे आलुखौहाय जुदि सोरबाफोर मोजां मोननाय दंबा मादै मोनाहाय एबा सिख्लाफोराहाय मा होनो हौवा गारनायबाबो जागोन मा होनो गोसोम गुफुर खाना खुरा खाना लेंग्रि सेंग्रिबाबो जेबो खोथा गैया आलुआहाय लागोन आरो खालि हिनजावल' जानांगौ हौवा गारनायबाबो जेबो खोथा गैया हौवा गारनायबाबो खोथा गैया कलगेटजोंहाय ब्रास फ्रि ब्रासजोंहाय कलगेट फ्रिबाबो जेबो खोथा गैया आलुआहाय लागोन आरो मानोना जायबा मुलि फाननायफोरनि बिसोरनि भिडिअखौ नायै बिसोरनि बामख्रब लायनाय भिडिअखौ नायैनो दिनै आलुआबो मावथाबनो गोसो जादों दिनैहाय मा आलुआबो मावथाबगोन बिनिखायनो मा सोरबाफोर जुदि आलुनि थाखायहाय दंबा प्लिज नोंथांमोनाहाय कन्टेक्ट खालामनो हागोन आरो आंनो कमेन्टआवहाय खिन्थानो हागोन आरो मेसेन्जारावहाय जुदि कमेन्टआवहाय खिन्थानो लाजियोबा मादै मोनाहाय एबा सिख्लाफ्राहाय आंनो मा डाइरेक्टलि मेसेन्जारावहाय प्राइभेट आंनो मा SMS खालामनानै आंनो खिन्थाहरनो हागोन आं लागोन आरो ना नोङो जियानो जा आं लागोन आरो बेफोरबायदि खोथा बिनिखायनो आं नोंथांमोनखौ आं गुरैयै खावलायो नोंथांमोनहाय नैबे भिडिअखौ शेयार खालामनानै मानोना नोंथांनि भिडिअनि मोनसेजोंहाय मा आलुआहाय हिन्जाव मोननो हानाय बायदि एबा मा नोंथाङाहाय आशीर्बाद मोननो हानाय बायदि आरो आलुनिफ्राय जुदि नोङो नोंनि शेयारनि मोनसेजोंहाय जुदि आलुआहाय हिन्जाव मोनोबा नोङो निस्सय नों आशीर्बाद मोनगोन नों गिदिर गोलाव मानसि थाखा फैसा गोनां आरो नोङो मा गिदिर गोलाव नोङो खालामनानै लानो हागोन आरो गावनिखौहाय बिनिखायनो आं रिक्वेस्ट खालामो
नैबे पेजखौबो फल' खालामनानै हो ओमफ्राय भिडिअखौबो शेयार खालामनानै हो ओमफ्राय आलुखौ जुदि सोरबाफोर मोजां मोननाय दंबा प्लिज खिन्थाबानो जाबाय मेसेन्जारावहाय आं लागोन आरो कमेन्टआवबो खिन्थानो हागोन आरो आंजों कन्टेक्ट खालामनो हागोन डाइरेक्टलि आं लागोन आरो बिखौहाय मिन्थिबाय आं मेसेन्जारावहाय आं माने मा होनो निश्चय आं रिप्लाइ खालामगोन जियानो जा सोरबा मादै दंबा सोरबा सिख्लाफोर दंबा सोरबा हाबा जानायफोरबो दंबा जेबो खोथा गैया आंनो मा मेसेन्जारावहाय खिन्थाहरनो हागोन आं लागोन आरो बिनिफ्राय दा खोथायानो जाहैबाय आदै जन काजिया जायबा खनायावहाय जे सोरबा मादैनि उनाव जे थाखोमानानै दं एक्सुवेलि मा बिथाङाहाय गावनि फिसाला एबा मा गावनि बिसिखौहाय बिथाङाहाय खिन्थानो गोसो गैयामोन मानोना बे सावगारियानो रोखा फोरमायदों मिन्थिबायना जायबा बिबौआ जे जायबा जन कार्जिनि बिफा जायबा बे गथ'नि बिबौ जायबा जन कार्जिनि बिफा बिथांनि जायगायाव जोंहा बिथां जन कार्जियासो थानांगौमोन खिन्थु मा बिथां जन कार्जियाहाय बेलेग खनायावसो थाखोमानानै दं अब्ला साननानै नाय एक्सुवेलि आंनि साननायाव बा आंनि गोसोआव बेरखांनाय फैदों एबा सानखांनाय फैदों जे जन कार्जि बिथाङाहाय बेलेग सासे आरो लाबावनो गोसो आंनि आन्दाजावहाय ओमफ्राय जोङो नुबाय थाखायो जोंहा आदै जन कार्जि बिथाङाहाय सोरबा सिख्लानि गावनि पेजनि गेजेरजोंहाय पस्ट होबाय थानाय एबा मा भिडिअ होबाय थानाय जोङो नुनो मोनो आरो जों माने नुनो हायो मिन्थिबायना दिनै जोङो मा आदै जन कार्जिमोननि थाखायनो एबा आदै जन कार्जिमोन बायदिमोननि थाखायनो मा दिनैहाय जोङो मा सिंगेलैनो थानांगौ जादों जुदि बिथांमोनानो जुदि सानै साथाम लायोबा जों अबेखौ लागोन जों माखौ लागोन जोंनावहाय सासे गार्लफ्रेन्ड गैया एबा जोंनावहाय मा सासे सिंगेल गैया सिगां हिनजाव दंमोन खारजाबाय सिगां गार्लफ्रेन्ड दंमोन ब्रेकआप जाबाय न नेभार जों मा पियर शुद्ध सिंगेल जोङो पियर शुद्ध सिंगेल जोङो 100% जों मा सिंगेल मानसि मिन्थिबायना ना जोंजोंहाय सिगां हिनजाव दंमोन ना जोंजोंहाय सिगां गार्लफ्रेन्ड दंमोन ना जोंजोंहाय सोरबा सिगां माबा दंमोन जोंजोंहाय जेबो गैया जोङो मा पियर सिंगेल मानसि बिनिखायनो मा आङो दा माने सोरबा सासे मोनगोन नामा होननानै सोरबा सासेनि अननाय मोनगोन नामा आंबो माने अननाय होनो गोसो जायो आरो बिनिफ्राय अननाय मोनगोन होननानै आंबो सानो बिनिखायनो आं गुरैयै खावलायबाय थायो जे आलुनि थाखायबो जुदि सोरबाफोर आग्लायनाय दंबा एभेलेबल दंबा आलुजोंहाय कन्टेक्ट खालामनो हागोन आलुआहाय निश्चय बे सिख्लाखौहाय लानाय जागोन आरो जाय नोङो हाबा जानायानो जा मायानो जा आं बेखौ मा सिख्ला महरै एबा सिख्ला साननानै मा आं बिखौहाय लानाय जागोन आरो स' आदै आरो मादैमोन आं रिक्वेस्ट खालामो बिनिखायनो नैबे पेजखौहाय फल' खालामनानै हो आरो नैबे भिडिअखौहाय जेसेबां हायो शेयार खालामनानै हो ओमफ्राय जेसेबां हायो फल' खालामनानै हो नोंथांमोना ओमफ्राय आंबो मा हिन्जाव लानो माने मा आंबो माने हिन्जाव लानो गोसो जाबाय बेलेगफोरनि उत्पातफोरखौ नुयैनो बेलेगफोरनि माने मा बे बामख्रबलाबायनायखौ नुयैनो मा आलुआबो हिन्जाव लानो गोसो जाबाय ओमफ्राय मावथाबनो गोसो जाबाय आरो बिराद मोजां अनगोनबो मावथाबगोनबो अनगोनबो नोंखौ मा नांगौ पुरा होगोन जाहोगोन लोंहोगोन मा नांगौ नोंनो पुरा आइफन साइफन बायनानै होगोन खिन्थु मावथाबगोनबो आरो थिग बिनिखायनो आदै आरो मादै मोनखौ आं गुरैयै खावलायो जियानो जा जुदि सोरबाफोर दंबा आलुजोंहाय कन्टेक्ट खालाम जेबो खोथा गैया आलुआहाय नोंखौ लागोन गोसो गोथारै नोंखौ बजबनानै लागोन बेवहाय आलुजोंहाय जेबो डाउट गैया आलुआहाय पियर सिंगेलखा आरो आलुआहाय 100% अनखागोन आरो जायखौ मोनगोन बेखौनो अनखागोन आरो आदै आरो मादैमोन आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय बिनिखायनो लास्टआव आं नोंथांमोनखौ आरो खावलायबावो जे नैबे पेजखौहाय प्लिज फल' खालामनानै हो आं नोंथांमोननि आसायैनो दङ नोंथांमोननि आसायावनो एबा नोंनि आसायावनो जायबा नों भिडिअखौ नायबाय थादों आं नोंनि आसायावनो आं नैबे पेजखौहाय आं खुलिनाय जादों नोंनिनो फलोवार्स मोनगोन होननानै आं खुलिनाय जादों खिन्थु नोंथाङा फल' खालामाखै नोङो मा फल' खालामाखै फल' खालामनानै हो आं नोंखौनो फल' खालामगोन होननानै मा आं नैबे पेजखौहाय आं खुलिनाय जादों एबा आं भिडिअ लाबोबाय थायो बिनिखायनो फल' खालामनानै हो ओमफ्राय आं नोंखौनो खावलायो जे मा नैबे भिडिअखौहाय अननानै प्लिज शेयार खालामनानै नोंनो शेयार खालामनानै बैयाव जे शेयार बटन नुदोंना बेयावहाय थुनानै होबानो जाबाय खनसे बेयाव थुबाथाय मा बियो शेयार जागोन आरो मिथिबाय बेयाव शेयारनानै स' आदै आरो मादैमोन दिनैनि भिडिअआ बेनोमोन आरो नेक्स्ट भिडिअआवहाय थाबैनो लोगो मोनफिनगोन भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ स' माच बे गोसो गोरबोनिफ्राय नैबे आलुनि पियर गाइखेर बायदि गुफुर गोसोजों एबा गोसो साफाजों शुद्ध पियर गोसोजोंहाय नोंथांमोनखौ मा गोजोननाय हरो आरो मा
नोंथांमोनखौहाय जोबजासिम भिडिअखौ नायनायनि थाखाय गोबां माने धन्यबाद हरो आरो नैबे भिडिअखौ अननानै प्लिज शेयार खालामनानै थेंक इउ सो माच लाभ इउ अल अफ इउ